I guess welcome back my YouTube channel. So guys, ang dini nोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों जे दिनै बे साननैसो सिगांनि ओरैनो जाया माया गुदि भिडिअ मिथियागारा जाला माला भाइरेल भिडिअ खालामनायफोरखौ मानो खालामो बेबायदि गासिनो बे फेसबुक इउटुब फरायफोर जाबाय मोनसे ससियेल मिडिया स्टेज बेफोराव बहुत गिनांगौ जानला माला भिडिअफोरखौ डाटा आपल'ड खालामलाबायना बेफोर नंखाय भिडिअफोरखौ मानो आपल'ड खालामलाबायनांगौ नै गाइस नै जोंनि बे फिल्मनि मोनसे एक्ट्रिसबामोन बियो लीना बसुमतारी नै बिथांखौ नंखाय भिडिअ होनानै नै बेखौ लासिं खालामबाय नै बिथांनि न'खराव बेसेबां लासिं गामियावबो नुजानो हाया लासि आरो बिबो बेसेबां लासिं जाना दं दायो नै सोर हगारनाय बे भिडिअखौ स' गाइस आंनि मथे बे भिडिअखौ हगारनाय मानसिखौ डाइरेक्ट केस होनांगौ गाइस बे आंनि जे रिकुवेस्ट आं केस होनांगौ गाइस बेखौ आरो जाहाथे बेबायदि भिडिअफोरखौ हगारलाबायना गाइस आंबो रिकुवेस्ट खालामो आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो जे सोरबा सोरबा इउटुब खुलिग्राफोरा गोदानफोरा गावनि कन्टेन्ट गावनि माइन्ड गावनि दिमागजों बनायनो हाया नामा गावनि माबोरै बनायबा माबोरै जागोन बिसोर सा बेलेगनिफोर भिडिअखौ कपि खालामनानै ओरैनो सा माबा डेभेलप जानो नागिरो नामा बेफोर नंखाय गाइस बेफोरो माब्लाबाबो जानो हाया बेफोर माब्लाबाबो नों जौगानो हानाय नङा गाइस बेफोरबायदि जुदि मालायनि भिडिअखौ माबा खालामबा आरो नै बेफोरबायदि हामा भिडिअफोरखौ बेफोर भिडिअखौ हगारनो नाङा किसुमान इउटुबार दङ जे साननैसो हगारबागोन बेफोरबायदि भिडिअ हगारनानै फुरा फेमास जानो लुगैयो फुरा साबसक्राइबार बारायनो लुगैयो फुरा गावनि प्रफिटनि थाखाय माबायो नाथाय बिथिं मा जागोन बेखौ साना बिसोरो गावनिखौल' सानो स' बिदि खालामनाङा गाइस नोंसोरबो गावनि माइन्डजों गाव इउटुब बनाय गावनि माबादो गोसो दं मा बनायनो गोसो दं बेखौ मोजां स्टेप बाय स्टेप बनायलां गाइस मोजां खामानि मावलां मोजां आरो डेभेलप जालांगोन लासैनो स' रावबो खनसे लागोन बेबायदि जाया स' मोजां भिडिअ नै इमान गिदिर भिडिअ जों मोजां दिनै जोंनि बर'नियावसो सासे दं नै आफरिद बसुमतारी नै बिथांनि बायदि मोजां भिडिअ बनाय स' नोंथांमोनाबो बेबायदिनो आवगायलांनो हागोन सिगांसिम आरो बेबायदि जानला माला भिडिअ भाइरेल भिडिअफोरखौ हगारलाबायना नंखाय भिडिअखौ आरो बेफोरबायदि भिडिअखौ हगारनो मा दरकारमोन गाइस हगारनाङा बेबायदि भिडिअखौ स' बेसेबां लासिं जोंनि बर'फोरा नै सानो नै स' गाइस नै लीना बसुमतारीया नै बिनि क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोना खोनासंना ला गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जानाय थाबाय आं दिनै मोनसे जोबोद गिदिर जेंनायाव गोलैनायनि जाहोनाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनाय जादों साननैसो आवगोलनिफ्रायनो ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो जाय भिडिअनि सिख्लाखौ आंखौ होननानै गोबां सुबुंफोरानो सानगासिनो बुंगासिनो बा वाट्सएप फेसबुकआव भाइरेल खालामगासिनो शेयार खालामगासिनो पस्ट होगासिनो बिथांमोननिसिम आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो होननानै सानदों जे बे भिडिअनि सिख्लाया आं नङा होननानै दिनै गोबां सुबुंफोर दं जाय सुबुंफोरा आंखौ लोगो मोनाखै बा आंनि बागै जेबो मिथिया आंखौ भिडिअ नुयो फिल्माव नुयो बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जे सासे सुबुंखौ सासे आइजोखौ सासे सिख्लाखौ मोजाङै मिथियालासिनो मोजाङै बुजियालासिनो साना हसिया बेफोरबायदि नंखाय खोथाखौ फोस्रावनाया गोरोन्थि मानो होनोब्ला सोरनिबा जिउनि बाथ्रा थायो इयुन संसारनि खोथा थायो बेनिखायनो दिनै बेफोरबायदि इउजलेस पस्ट होनायनि थाखायनो आं दिनै बेसेबां लासिं आंनि न'खरा बेसेबां लासिङाव गोलैनानै दं आं मिथियो जे बे भिडिअनि सिख्लानि महरा आंजों एसे गोरोबो बा महरा एसे गोरोबोब्लानो जे बे आं जागोन बे गोरोन्थि लोगोफोर बे गोरोन्थि मानो होनोब्ला बे बुहुमाव आं बायदि सोरबा नङा सोरबा सासेथ' थाखागोनानो नों बायदि सोरबा नङा सोरबा सासेथ' थाखागोनानो बेनि थाखायनो नोंथांमोना प्लिज मोजाङै नाय आरो बुजिनो ट्राइ खालाम आरो मोनसे खोथा लोगोफोर बे भिडिअनि सिख्लानि आखायाव ना टाटु दं आरो बे भिडिअनि सिख्लानि खानाया गुसुं आंना गोलाव आरो आंना आसियाव टाटु दं जाय सुबुंफोरा मिथिनानैबो मिथियै बायदि भिडिअखौ भाइरेल खालामगासिनो बा मिसइउज खालामगासिनो अब्लाथ' आंबो आयेननि आखाइ लाखानांखागोन आं जाबाय गेजेर थाखोनि सासे सिख्ला प्लिज बेफोरबायदि रिउमार्स खालामनानै आंनि लाइफखौ धंस खालामनो दानाजा प्लिज नोंथांमोना मोजाङै नायबानो फारागथिखौ हमदांनो हागोन थारा मा सैथोआ मा बेखौ हमदांनो हागोन
आंनि जोनोमगिरि बिमा बिफानि समाय बे भिडिअनि सिख्लाया आं नङा गोजोन्थों गाइस नोंथां खोनासंबाय नै बिथां लिना बसुमतारीनि क्लियारिफिकेसनखौ गाइस बिथाङा बेसेबां लासै सिं दायो न'खराव नै स' नंखाय भिडिअखौ ओरैनो मानो हगारनांगौ गाइस बिथाङा नै दायो सासे फिल्मनि एक्ट्रिसमोन नै फिल्मसो शुटिं खालामोन बियो स' दायो बेखौ गुबुना मा सानगोन गुबुन हारिफोरा मा सानगोन स' आसा खालामदों आंबो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ हगारलाबायना आरो बे बुंनाय बायदिबा नै केस होनांगौ नों बे एक्सन लाखानांगोन स' गाइस ओरैनो मिसा मिसि बेफोरबायदिखौ भिडिअ माबानानै आपल'ड खालामनो जेला लाखानांगोन आंबो बेखौ गनाय जे लाखादों आंबो बुंगोन जे बेखौ खालामखानांगोन स' नोंथांमोना खालामोन आरो बेफोरबायदि जानला माला हगारनाङा गाइस स' आंनि भिडिअ एसेनोसै गाइस स' नोंथांमोना मोजां मोनदोंबा स' जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय स' आंनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं भिडिअ गाइस बाय बाय